Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा फाइनाली गुड निउस बाव जे BTC निफ्राय गोदान पोस्ट फैबावबाय एबा साख्रि फैबाय। बेनो जाबाय LP स्कुल आरो UP स्कुलाव। दा जों मिथिदोंमोन ससियेल मिडियायाव 1000 फैगोन होननानै, दा 1000 थागोन। दा अनलाइन जासिगोन, बिनि लास्ट डेट 3 जुलाइ एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना अनलाइन खालामदो। दा बेनो जाबाय LP स्कुल आरो UP स्कुलनि रेगुलार पोस्ट साख्रि फोरोंगिरि। बेनि सायाव जों अफिसियेल नटिसखौ नायगोन। दा नैबे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो लोगोसे एप्लाइ खालामनो हायो। दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। अफिसियेल वेबसाइटआ दङ डिसक्रिप्शनाव, चेक खालामनो दाबाव, बेयावनो नटिसखौ नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव नटिसआव क्लिक खालामदो, रिड अलाव। देन बेनिफ्राय जों फार्स्टआव मोनदों LP स्कुल। तो गोबांथार माने बेयाव गाइडलाइन्स दङ, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जेरै सेलारिबो होनाय दङ, जेरै 14,000 निफ्राय नोंथांमोना 70,000 पर मान्थ प्लास ग्रेड पे थायो, बेखौ मोननो हागोन आरो। नैबे डाउनलड मोनसे अपसन दङ, बे डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो अफिसियेल नटिसखौ बेयाव मोननो हागोन। अब्ला जों नायनोसै LP स्कुल जों फार्स्ट नायगोन, एन्ड सेकेन्डआव जोङो बेनो जाबाय UP स्कुलखौ जों नायगोन। दा बे जाबाय अफिसियेल नटिस, बेखौहाय पाब्लिश खालामदों 20 जुनाव एबा मैया। देन बेनिफ्राय स्केल पे सेलारि गासैबो बेयाव दंखाजोबो आरो लोगोसे भेकेन्सिस हेभ बिन एप्रुभ बाय दि फाइनेन्स डिपार्टमेन्ट होनना बुंदों। माने SIU जाखाबाय आरो, थ' टेनसन गैला, जास्ट माने साख्रिल' होनांसिगौ। दा बेनिफ्राय वेबसाइटआ बेनो जे नोंथांमोना डिटेल्सखौ बेयावनो मोनलांबाय थागोन। दानिया टार्म्स एन्ड कन्डिसन दङ जे बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन। फार्स्टआवनो मा, बेनो जाबाय नोंथांमोना BTC। देन बेनिफ्राय सेकेन्ड खोथा जाबाय जे नोंथांमोना हु हेभ पास होनना बुंदों, Assam TET होनना बुंदों फार्स्टआव। देन बेनिफ्राय CTET दङ, बेनिफ्राय BTC TET। बे मोनथामनि गेजेराव एनि वान जायफ्रा पास खालामना दोनदों नोंथांमोनासो इलिजिबोल। डाइरेक्ट नोंथांमोना TET पास नङिया बेयाव खालामनो हानाय नंखाया। स' बेनिफ्राय जायनोखि TET पास खालामदों नाम्बार 3आव आइदार लेंगुवेज 1 और 2 Assam TET बा CTET बा BTC TET आव स' मिडियामा नोंथांमोना गोरोबनांगोन होनना बुंदों, जेराव नोंथाङा एप्लाइ खालामनो थांदों। जेरै एग्जाम्पल होदों जे जुदि हमना ला बर' मिडियामाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा जे नोंथांमोना TET-आव लेंगुवेज 1 बा लेंगुवेज 2 थ' नोंथांमोना बर' साबजेक्ट थानाय जानांगोन, बेखिनिया थ' नोंथांमोना मिथिखागौ। देन मेरिट लिस्टआ सेपारेट डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन। एन्ड बैसोआ 18 निफ्राय जोंनि ST-आ 45 इयार्स, बाट जेनिखि PWD दङ बिथांमोना 50 इयार्ससिम बेयाव इलिजिबोल जागोन। देन बेनिफ्राय माखासे गोबांथार गाइडलाइन्स दङ, बेखौ नायदो। आरो बिनि अनलाइना जागायबाय दिनैनिफ्राय, आरो लास्ट डेटआ 10 PM 3 जुलाइ। अके, बेखिनिसिम नोंथांमोना खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय जुलाइआवनो नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन। बेनो जाबाय BTC-आव LP स्कुल आरो UP स्कुलाव गोबांथार पस्ट लांदां जाना दङ। आरो लोगोसे नांगौ जायोबा नोंथांमोननिखौ फिजिकेलि डकुमेन्टस भेरिफिकेसन लानाय जागोन। आरो बेनिसो जेब्ला लायो थ' अब्ला नोंथांमोना नटिसखौ मोनगोन। बेखायनो गासैबो डकुमेन्टसखौ मोजां स्केन खालामनानै एप्लाइ खालामनाय टाइमाव जाहाथे आपल'ड खालामो। अके, दा बेनो जाबाय LP स्कुल। दानि जों नेक्स्ट थांसै सिलेक्सन प्रसेस। स' दायो जों नायबाय, बेनो जाबाय सिलेक्सन प्रसेसआ ओरैबायदि खालामगोन, वेटेज मार्किं सिस्टेमाव लानाय जादों। बेखायनो हाई सेकेन्डारिनिफ्राय 5% आरो नोंथांनि डिप्ल'मानिफ्राय 5%। देन जायनिखि TET, मेनलि TET-खौ फकास खालामदों, TET पासनिफ्राय 85% लादों। सिलेक्सन प्रसेस वेटेज मार्किंआ LP सेक्सनाव। देन नन एसेन्सियेल जेरै NCC 5 मार्क्स मोनगोन, C दंबा 3 मोनगोन, B दंबा। बेनिफ्राय आरोबाव स्पर्ट्सनि सायाव दङ, बेनिफ्राय कालचारनि सायाव दङ, जेनिखि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामहैनाय। थ' बे टाइपनि दङबा नोंथांमोना मोनगोन टटेल 100 मार्क्सनि बेयाव सिलेक्सन प्रसेस दङ। दा सेलारिखौ नायदो, सेलारिया बे दङ। बेनिफ्राय NC दङबा नोंथांमोना नट इलिजिबोल, आरो लोगोसे बे टार्मिनेल सायाव लिरनाय दङ, बेखौ नायदो। बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बार नट क्लियार दङबा नोंथांमोननि स्टेटासा बेयाव नट इलिजिबोल, खायसे NC थायो। थार्डआ बे टार्मिनेल होनाया जेनिखि नोंथांमोना फार्स्ट होदों आरो साबजेक्टआ गोरोबनांगोन, बेखौसो काउन्ट खालामनाय जागोन। जेरै हमना ला नोंथाङा इंलिसखौ होदोंबा इंलिसाव बे टार्मिनेल मोननाय जानांगोन, माने नाम्बारा मोननाय जानांगोन बुरजा, होमबासो काउन्ट खालामगोन। दा जों नेक्स्ट फैबाय UP-आव। थ' UP-नि अफिसियेल नटिसखौबो जों बेयाव नायनोसै। दा बे जाबाय UP लेभेलनि अफिसियेल नटिस। जेरै हमना ला हिन्दीआव दङ, आर्ट्सआव दङ, साइन्सआव दङ। बेयावबो सेम नोंथांमोना Assam TET, CTET, BTC TET क्वालिफाइड जानांगोन, होमबासो बे पस्टआव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनांगोन। लेंगुवेज 1, लेंगुवेज 2 नोंथांमोनाबो मेथ्स जानांगोन नोंथांमोननि जेनिखि क्राइटेरिया। थ' बेखौ जों मिथिबाय। बैसोआबो गासैबो सेम 18 निफ्राय 45 इयार्स जोंनि ST खथाया। बाट जायनाखि PWD नोंथांमोना 50 इयार्ससिम बे पस्टआव हागोन। देन BTC रिजार्भेसन पलिसिया 70% ST खथा, बेखौ जों मिथिखागौ। अब्ला पस्टआ बेखिनि जायो आरो। बाट मोनसे बाथ्रा, खिन्थु TET-नि सायाव स्कुलनि सायाव जायो। जुदि स्कुला जायनिखि मिडियामना बारा, बिथांमोननि पस्टआ बारा जायो। दा बेखायनो जोंनि बर' मिडियामनि स्कुला खमायलांगासिनो दङ, बेखायनो पस्टआ खम फैनाय चान्सआ दङ आंनि बुजिनायाव।
देन नेक्स्ट फैबाय बिनि क्राइटेरिया बे हाई सेकेन्डारि लेभेलावबो 5% नायगोन वेटेज मार्किंआ 10 डिग्रीनिफ्रायबो नायगोन 5% आरोबाव जेनोखि डिप्ल'मा दङ नोंथांमोननि 2 इयार्स बेयाव 5% नोंथांमोननिखौ नायनाय जागोन देन नेक्स्टआव आरोबाव टेट क्वालिफाइनिफ्रायसो 80% बेयाव लानाय जादों एन्ड नन एसेन्शियेलनिफ्राय 5% गासै 100 मार्क्सनि बेयाव दङ सिलेक्सन प्रसेसा दा बेखौ जों मिन्थिबाय नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो देन साइन्स दङ नै साइन्स दहायना आर्ट्समोन नोंथांमोना नै फार्स्टआव आर्ट्स मोनदों बेनिफ्राय साइन्स दङ बेनिफ्राय हिन्दी दङ आरो थ' बेखौ नोंथांमोना मिन्थिखासिगोन गासिबो सेम बाट बिनिया माने टेटनिफ्राय 80% बाट एलपिना 85% लानाय जायो आरो अके दा बेखिनियानो नोंथांमोना अनलाइन खालामदो सोलिगासिनो दङ लिंकआ दायो आं भिडिअ खालामनाय टाइमाव एक्टिभ जाथ'वाखै जानांगौ बाट नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लास्ट डेट नोंथांमोननि 3 जुलाइ